आच्छा बे नोंथांमोना निश्चय नुगासिनो दङ बे क'क्राझार जुरिसडिक्सनाव थानाय बे NH कारिगावनिफ्राय आप टु श्रीरामपुरसिम बेखिनि स्ट्रेचआव बिराद बुरजा एक्सटेन्ड जानाय रेकर्ड दङ। थांनाय बोसोरथाम 2024 निफ्राय दा 26 सिम जितु अफिसियेल रेकर्ड बे रेकर्ड मथे बे एरियायाव more than 50 माने मानसि थैनाय माने जाब्रबथाय जानाय रेकर्ड दं। दा बबे जायगायाव बेबादि जाब्रबथाय जागासिनो दं बेखौ नायनानै बहा बांसिन जादों जाय जायगायाव सानै बा बेनिख्रुइ बांसिन थैदों मोनसे जायगायावनो मोनसे लकेसनावनो बेफोरबादि पइन्टआव दिनै जिल्लानि बेंगिरि बिथां पुलिस बिफाननि बेंगिरि बिथां आरो डिस्ट्रिक्ट सेफ्टि कमिटिनि गासैबो मेम्बारफोर जयै मानो एक्सिडेन्ट जादों आरो बे एक्सिडेन्टखौ मारै होबथानो बेखौ लानानै दिनै मोनसे हाबाफारि लादों आरो बेहाय गासिबो लामानि बिगोमाफोर जेरै NH नेशनेल हाइवेनि अथरिटि ओजों PWD बेफोरबायदि गासिबो स्टेक हल्डारफ्रा दिनै दंफाजोबो। दा बिथांमोनखौ मा खालामबा बे एक्सिडेन्टनिफ्राय गनो हागोन बेनि रिमिडियेल मेजार्सफोरखौ बिथांमोनखौ बुंनानै होनाय जाबाय आरो खुब खम समनि गेजेरावनो बेखौ माने बिथांमोना मावनानै होनो होननानै माने दिनै रादाय होनाय जाहैबाय। नुनो मोननाय जादों जे गोबां ओनसोलफोराव ट'ट'फ्रा माने बिराद उसुबिदा खालामबाय गारि सालायनाय माबाफ्रावहाय। आच्छा ट'ट'नि खोथाया ओरैबायदि माने ट'ट'आव पारमिट होननाय बेबादि गैया। दस्रा गारिया जेरै पारमिट थायो जे ओइ मेला मावलाय सालायनो मोनो बैहाय मोनो नैबे डिस्ट्रिक्टआव मोनो बै डिस्ट्रिक्टआव मोना बेबादि मोनसे नियम थाया होमबा ट'ट'आव बे नियमा गैया। दा बेनि जाउनाव मा जादों बे माने क'क्राझार जिल्लायाव रेजिस्ट्रेसन खालामि जिखुनु इ रिक्सायाबो हमनानै ला सोरबा जुदि गुवाहाटियाव खालामदोंबा बे गारियाबो बेवहाय सोलिफैनो हायो बेबादि नियम दं। खिन्थु मोनसे मा जोंनि इ रिक्सा जितु नटिफिकेसन 2016 सनाव जितु जुन मासाव नटिफिकेसन जादोंमोन बे हिसाबै नेशनेल हाइवेआव जिखि जायगायावनो रेजिस्ट्रेसन जाया मानो नेशनेल हाइवे सालायनो मोना। दा बे हिसाबै जोंनि क'क्राझार जिल्लानि हान्थामेला बिफान बेजों लोगोसे जिल्ला बेंगिरि आरो पुलिस जथायै जों बेफोर अपारेशनखौ खालामगासिनो दं। निश्चय नोंथांमोना नुदों नैबे थांनाय मासावनो जोङो 350निख्रुइबो बांसिन इ रिक्साखौ केस खालामनानै होबाय आरो खालि केस खालामनायल' नङा जों बिसोरखौ केस खालामनाय